हेलौ लोगोफोर नैयाव रायजोनि खामानि जादों लामानि खामानि नैबे आंनि लोगोनि न' बियो दीपक बर'नि पुरा बर' गामि आरोना बियो नै लाइन साइन दंखायो नै बिराद बरिया ओइयाव फैला मेन्देलानि हा दंलै बैयाव नैबे न'खौ बारनानै नेसनेल हावाइखौ खिथानिब्रा र' बै नेसनेल हावाइआ जा बरिया नुखायो बे नेसनेल हावाइ बिराद मोजांलै एसि बार बायदि एकदम थान्दानो दै खामानि मावग्राफ्रा बोरै जानोलै बिदिबालाय मेन लामाया बेनो आं दहाय गोजौनिफ्राय फट' खेबनाया नैनिफ्राय खेबनाया आनारस फानदोंलै बर' हिनजावफ्रा नै आलासि